So hello YouTube, this is Rasa Gueri and welcome back to my another vlog. To guys, ani godam vlog nang pin kunje borai fina jawabai. To guys, आज लोगोसे दं नै दाम्बा आंनि कलेजनि लोगो. तो नायनो हागोन मोजां. आपेन गानाबो दं बियो. तो guys, गोबाव सम जाबाय ना ब्लगिं खालामिया. तो जों दायो अबे थांगोन? दानसिगाट. मालाय नागिरदो? तो guys, जों दायो दानसिगाट थांनो नागिरदों आरो ना. तो गाइस मानि थाखाय थांनो नागिरदों माने जेखाय खबाइ लायनो आरो ना दाम्बाया हाबानि गिफ्ट होनो एन्ड दा माने ब्लगबो बानायनो मोनथाराखै ना गाइस बिराद गोबाव जाबाय ब्लग बानाया तो बेखायनो ब्लग बानायनोसै आरो ना गाइस निउ मेसिन गाइस बेबो V4 V4खौथ' आं सालायबाय थानाय जायो रोड़ा थांगोरनो रोड़ा थांगोना दोंसिगा थांगोरनो बे थाव सयो ये क्या मजाक है रे माद माने ओइ सोलांगोनसै थावानो गैया आरो ना गाइस ब्लिंकसो खालामगासिनो दङ तो फार्स्ट दायो थाव डिपो थांनो नांसिगोन एन्ड देन वी आर गुड टु गो सो गाइस आं दामानि मानो भिडिअ लाबोनो हायाखै बेखौ आं नोंथांनो खिन्थालांगासिनो दं आरो ना दायो मा होनना खिन्थाहरो दा न'आवनो बिराद प्रब्लेम जागासिनो दं गाइस एन्ड आंनि प्रिभियास ब्लगखौ नोंथांमोन नायदोंमोन मिथिखादों जानो हागौ आङो माने भालुकफोर थानायनि प्लेनिं लादोंमोन ओमफ्राय मादारनि हेल्थआ गाज्रि जाब्रबना होननानै न'आव थाब फैफिननांदों आङो थिग बेबायदिनो जागासिनो दं आरो ना बे साननैसोआबो माने दसेनो हेल्थआ गाज्रि जाब्रबो एन्ड दसेनो मेडिसिन लायब्रबनांगौ जायो तो बेहायनो माने न'निफ्राय ओंखारनो टाइमखौनो मोना जाबाय थादों आरो ना गाइस एन्ड दिनैबो नै दाम्बा फैयामोनबाथ' आं बाहेरायाव ओंखारनाय जानाय नंलामोन दाम्बाया माने एसे इमारजेन्सिनो बेहाबो बे गिफ्टखौ नांथारगौनो तो बेखायनो आङो दसे टाइम दिहुननानै फैफाबाय आरो ना दाम्बाजों एन्ड बेहायनो नोंथांमोननोबो ब्लग लाबोनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय आंनि बाइकआव ग्राफिक्स आपडेट खालामसै आरो ना गाइस एबार माने बाबाय आरो ना आङो बे पुराना जा स्टक ग्राफिक्स बेखौ नायनो तो बेखायनो एसे ग्राफिक्स आपडेट खालामनो नागिरदों आरो ना इन्जिनाव जेबो मडिफिकेसन खालामा एक्जस्ट लागाया आङो आरो आंनि बाइकआ एक्जस्टनि गोनांथियानो गैया गाइस अलरेडि गावनो बेरखायो आरो ना धुप थाब होननानै तो आंनो एक्जस्टखौ नांखाया आरो ना गाइस तो आंनो जास्ट ग्राफिक्स नांसिगौ आरो ना एबार ग्राफिक्स आपडेट खालामसै आङो तो नोंथांमोन आङो माखासे ग्राफिक्स देखायगोन दा स्क्रिनाव आङो फार्स्ट न'आव थांग्रोनांगोन आरो ना गाइस एन्ड तो बेफोरनि मादाव बबे मोनसे ग्राफिक्सखौ आङो लागायनांगौ आंनि बाइकआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरलायदो आरो ना गाइस तो फार्स्ट दायो दामानि खामानियाव थांगोनसै माने जेखाय आरो खबाइ बेखौ लायग्रोथारनोसै एन्ड बाइकआथ' थाव गैया ल' फिउल देखायगासिनो दङ तो फिउलाबो खालामग्रोनांगोन माने गारिया जाथारहांबाय आरो ना गाइस उल्टासो खारना गायो लांफा साबासो जोंजों दावा वाव नलेज क्लास जाबायलै सिख्लाफोर नुला एसे थाब फैनो होनबा सिख्लाफोर नुबावगौमोन एन्ड गाइस आं मेदामजिनो मोनसे गिफ्ट होनो नागिरदों आरो ना एन्ड मा गिफ्ट होनो नागिरदों बेखौ आङो दायो नोंथांमोननोबो खिन्थाया एन्ड मेदामजियाबो जेबो आइडिया गैया आरो ना नैबे भिडिअखौ नायबासो मिथिगोन बे जे आं बेनो गिफ्ट होनो नागिरदों होननानै मा गिफ्ट होगोन बेखौ नोंथांमोना भिडिअ नुलांबाय थागोन नैबे भिडिअनि उनावनो होगोन माने नेक्स्ट भिडिअ आंना बेनो गिफ्ट होनाय जासिगोन आरो ना बांद्राय एक्सपेन्सिभबो नङा गाइस माने मिडियाम आरो ना बांद्राय ल'द्रायबो नङा बांद्राय एक्सपेन्सिभद्रायबो नङा आरो ना तो मा गिफ्ट होथावथाव नोंथांमोना हायोबा एसे गेस खालामना खिन्थाहरदो कमेन्ट बक्सआव मानो होनबा नोंथांमोना एकदम कमेन्टखौनो खालामथार आरो ना नायनोसो बायो ना मायोथाय आंनि भिडिअफोरखौ कमेन्टखौनो खालामा आरो ना गाइस नोंथांमोना तो प्लिज गाइस कमेन्ट खालामना खिन्थाहर आरो ना एन्ड आं जा ग्राफिक्स लागायनो नागिरदों बेहाय अबे मोनसे ग्राफिक्सखौ लागायबा मोजां जागोन बेखौबो कमेन्ट खालाम आं न'आव थांनानै दा भिडिअखौ कन्टिनिउ खालामफिनगोन माने ग्राफिक्सखौ नोंथांमोना आं आपडेट होनांगोन ना तो दा न'आव थांग्रोनोसै गाइस एन्ड बिनि सिगां न'आव थांनायनि सिगां दाम्बानि मालखौ लाग्रोथारनांगोन नङाबा दाम्बाया खर' गाज्रि जाथारगोन बांद्राय गिदिरखौबाबो थिखांनो हानाय नङालै हा बेखौनो बांद्राय गिदिरखौबाबो थिखांनो हानाय नङा ना এটা লাউজিং ডাঙৰটো 350 বুলি কৈছিল দেখোন তাতে দোকানত খুৰাই আছে ফোন নাম্বাৰ আছে খুৰাৰ ফোন নাম্বাৰ আছে পঠাইছে আমাৰ এইটো 300 যেনিবা পুৰুটো 300 ডাঙৰটো 350 বুলি কৈছিলে দেখলো আনছে माबाखौ नाय बिथिं गब्लं थायोलै देनां हिनजावखौ ना गुरनो रोङाबा लाबाला ना जागोन नांगोन ना हौवाफोरखौ ओइ दाम्बानि एक्सपेक्टेसना दा ओमफ्राय गावहासो गुरै गुरै जाहोनांबाय आरो दाना
kadang-kadang nih beri Dia jalan. Này đó. Alright guys, जों दायो जेखायखौ लाबाय नायनो हागोन नोंथांमोना दामबाय नै guys दङ थ' 350 लाबाय आरो ना guys जेखाया थ' alright guys दहायथ' आं बुंदोंमोन ना आंनि बाइकआव माने ग्राफिक्स लागायनोसै होननानै थ' आंनि बाइकआ रेस्ट लागासिनो दं बे साननैसोआ सालायनाय जायाखै दाखालि वास खालामना दोनबाय आङो दामनाय नायनांगोन Hey baby Kira aja भोसडी के गाड़ी दे रहा है यार आं रायगासिनो guys बाइकआ माने बां सालायथाराखैना थ' बेखायनो रायगासिनो आरो ना आंखौ नोंथांमोना नायनांगोन नै एकदम गोदान जानानै दङ माने पलिसन खालामजोबनाय ना थ' ब्रेन्ड निउ जानानै दं थ' गाइस दायो दुब्लियाव थांनांसिगोन माने थेला नारैनांगौ दङ मा होनो मिसाखौलाय मा बुंदों गाइस नोंबो खिन्थाना लानांगौ दा थेला नारैनांगौ दं माने थेलाजोंसो माइ रोगाबाय थादों नालाय ट्रेक्टर हमाखै बारा गोजानबो जाया हमना ला 800 मिटारसो जागोन आरो ना जोंहा न'निफ्राय बाट लामाया मोजां नङा आरो ना सानै साथाम नांगौ थेला नारनायाव गोजौ गायाना ओमफ्राय पाका लामायाव बोरै मानखोनांगौ जायोना थ' मानसि नांगौ जायो थ' बेहाय थांसै आङो थ' नोंथांमोना ग्राफिक्सखौ दायो नायना लादो नोंथांमोना आं दा ग्राफिक्सखौ नायनानै देखायलांगासिनो दङ थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ग्राफिक्सखौ अबे मोनसे ग्राफिक्सखौ नोंथांमोना बांसिन मोजां नांदों प्लिज साजेस्ट खालाम आरो ना आं बेखौनो माने इनस्टल खालामगोन आरो आंनि बाइकआव माने ग्राफिक्सखौ लागायगोन आरो आंनि बाइकआव थ' नोंथांमोना जास्ट कमेन्ट खालामना खिन्थाहर आरो ना अबे मोनसे ग्राफिक्सखौ लागायनो माने अबे मोनसे ग्राफिक्सआ आंनि बाइकनि थाखाय पारफेक्ट जागोन आरो ना एन्ड मेडामजिनि जा गिफ्ट बेबो थाबैनो फैगासिनो दं गाइस नोंथांमोना भिडिअ नुगासिनो दङ माने भिडिअ नुलांगोन आरो ना आं मा गिफ्ट होनांगोन मेडामजिनो एन्ड मेडामजिया जुदि बे भिडिअखौ नायो अब्लासो मिथिगोन आरो ना दिनै जेबो आइडिया गैया आं मा गिफ्ट नागिरदों थ' दायो आङो बाइक लानानै थांसै बाइक लानानै बाइकखौ साइडआव दोनहैनोसै ओमफ्राय बेनिफ्राय थेलाखौ नारै हरबाय थानोसै आङो माने जोंनि बे ससेयाथ' पाका लामाखासो ना गाइस बास जास्ट बे गोजौ मानखोनांगौ बेखौल' नारखोना होनांगौ आरो ना बाखि जेबो टेनसन गैया थ' दायो बाबान बाइकखौ लांसै आंनि बाइकखौलाय दुब्लियाव लांना मा खालामनो नङा होमबा गाइस थ' लेट्स गो बहुत मजा आ रहा है थ' गाइस तमाम इन्जय नायनो हागोन नोंथांमोना नै मा बजाखो थ' आं दायो नारथ'नोसैलाय आदाया आंनि बेक साइडनि फैगासिनो दं आं बाइक लाना फैदोंमोन ना थ' बे बाइकखौ न'आव दोनहैसिगोन थ' बे खामानियाव नांथाबनांसिगोन गाइस नायनो हागोन नोंथांमोना थ' जारलागाके हाइसाव एसे पाका लामायाव नारनांनायनि गोनांथि जाया ओइ माथरनिफ्राय लाबोनायसो दहाय नारनांगौ जादों आरो ना गाइस साथामनो थ' दायो आरामसे लासै थांनो हायो जोङो एन्ड आदाया न'आव थांग्रोसिगोन बे दै लायनो थांथोंसै बेयो थ' चलो दा गारिखौ थ'आ गानाल दोनसै ना ओरैबाथ' गारिखौ फैनांगोन ना दा माइआ दा ओमफ्राय बेखौबो थाब थिखांनांगोन ना बांद्राय मोनानानै थिखांजानाय नङा गिसि जाफिनगोन थ' बेखौबो डाइरेक्ट बस्थायाव सोनानै बाख्रियाव सोनांगोन आरो ना खामानियानो बिराद बुरजा दङ थ' बिदिनो खुस्रा खुस्रि खामानि दंना गाइस थ' बाहेरायाव थांनो हायाखै थ' बेफोरखौ मारा होखांजोबबासो माने स्रा जागोन आरो ना बेफोरखौ मारा होखांजोबनानै सान्दुंआव फोराननानै अबसे मारा होखांनाय लोगो लोगो बाख्रियाव सोखायो सोनाया मानो होनबा गोरानखाना थ' नायनोसै मा जायो थ' बेफोरबायदि बिराद फिसा फिनला खुस्रा खामानि दं आरो ना गाइस देट्स दा रिजन वाइ आं राइडआव थांनो हायाखै आरो ना